दे हेसु मिसु गेले द मोजां मोन द ए टिंकल टिंकल लिटिल स्टार खौ रोजाब दे नोंनि मुङा मा नों मा थाखोआव फरायो हा नोंनि स्कुलनि नामा मा परिखाया जोब्बाय बोरै जादो नाम्बार बेसां मोनदो हा फर दिनै स्कुल थाङासै मानो बाद' नों फरायोना फराया न'आव बिद्दा अ रोंगोना रोङा दे फरायनाय खेबसे अ बरिया एबिसिडि रोंगोना रोङा दे फरायनाय बरिया फरायनो हागोन ना नोङो थिगानो दोङो दे